साला हिनजावाबो आं लानो नागिरदों लाबोदो साला फुवारा माथो सिख'लायनांगौ बिदिनो एबार नों गारबा खिथादो आं लागोन जाला हेल' गाइस गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोबावजों दिनैहाय बरायहरनाय थाबाय थ' लोगोफोर आङो दंफैयो दायो साफागुरि बैयो जाहैबाय इउनिभार्सेल स्टुडिअ'नि बिनि अपोजिटआवहाय मोनसे कार सार्भिसिं दङ आं बाहायनो फैदों आरोखि ना स्करपिअ'नै बेखौ सार्भिसिं खालामनो फैदों आङो स्करपिअ' S11 बेखौ आङो सार्भिसिं खालामनो फैदों ओमफ्राय जोंना सासे लोगो फैगासिनो दं आरोखि ना आंनि लोगो फैगासिनो दङ सानखां बियो सनिया कुइन फिसाय सोरबा आंनि फल'वार्सफ्रा सिनायाबो जानो हागौ आंनि साबसक्राइबारफ्रा सिनायाबो जानो हागौ दा नोंथांमोनहा नायनो हागोन आरोखि ना बिसोर फैगासिनो दाबो मोनफैयाखै गारि दोनदों नामा स्कुटिजोंसो फैदोंनो ओइजों नैबे जाहैबाय इउनिभार्सेल स्टुडिअ ओमफ्राय ओरै फैगोन बिसोरो साफागुरि मोनफैबाय होनदोंमोन सनिया कुइननि फिसाय बयबोथ' मिथिखायो जाहैबाय थेवब्लाबो आं खिन्थाबावसै आरोखि ना गोबाव जाबायमोन बिराद गोबावसै लोगो मोनैया बै समावहाय जांख्रिथायनि थैसाम 1 शुटिं खालामनाय समावहाय जों ज' लोगो मोनलायदोंमोन बेबो दंमोन आर्मियावहाय जांख्रिथायनि थैसामावहाय ओमफ्राय आंबो दङमोन दायो फैगासिनो बिसोरो र' नेनोसै दसे दाबो जाया गारियानो बानायगासिनो बेनो नै नेनो बालायला माला जाबावनो जाखो दायो आं दङ साफागुरि फैबाय आङो माबानिफ्राय ओमफ्राय मालाबानो हले मुलि दाबायावसो दंहैयो जाहैदों आसोलफ्रा ओमफ्राय लेंहरगासिनो आंखौहाय हले मुलि दाबायाव हाबफेरनायबो जाखायाखै ब्रादार इंलिश मेकारनि दखानावहाय ओमफ्राय दायो थांनायसै आरोखि ना नै साफागुरि बास स्टेसनाव दं आङो थांगासिनो अब्ला लोगोफोर नायदो सनिया कुइननि फिसायखौ बेराखौ गोबावसै लोगो मोननाया बिराद गोबाव जाखाबाय ओमफ्राय थांबाय थानोसै मोननोसै हलि मलि दाबाखौ बारा गोबाव गैला रागा जोंहरलायबाय आंखौ थाब सहैयैनि हलि मलि गैला रे नै बेलाय हलि मलि दाबा जाहैदों सफैबाय नै आयो दे गोबाव जाबायमोनलै लोगो मोननाया सयथियाव जेबो नङा दे जायो आयु ओरैबायदि गोबाव नेनांबाय ना दा बुंसै आं ओंखायनो नोंजों खामानि मावबाय दे ओइ जालायबाय दसथायाव नेफैखादों 10 थाखाब्रा दोरज'नि फिथाइया गोदै जायोनो आग्ला ओइ मावसि आग्लि आयु जानोसै नै आंबो आंखौ बिराद नेनो रागा जोंलायथारबाय आसोला नै बुखावजोंसो लुबैखागौमोन आं साला हिनजावाबो आं लानो नागिरदों लाबोदो साला फुवारा माथो सिख'लायनांगौ बिदिनो एबार नों गारबा खिथादो आं लागोन सिख'लायनाय नामा सिख' मोनखायानो जुगाव फैगासिनो मोनफैबाय दे लिभार जाम्बा जागोन बरिया गोथाव जाबायलै जों नैबे मा मोनलाय लिभारमोन दा लिभार मोनजोब्बाय गैला ओमफ्राय नैबे मैसो जागासिनो बापेल' बे मामोनलाय होनदो बे मा बेथ' थरखा ना मा होनो अमा रुथि स्टाइलाव होदोरा एसे बादाय दंब्रा उदै देरला जोब्बाय नै जानानै नै ओमफ्राय नोंनि हिनजावखौ बिराद साइज जाबाय मोदोम हामबाय होननानै मानसिया बयबो बुंगासिनो दङ मारै हामा खिथालाय एसे औ बिराद डाइटिं खालामहोनांगौ औ बिराद खस्थ' हार्डवार्क मानसिफ्रा होनो ना हार्डवार्क खालामबा जायोना जाया सोब खामानिया जाजोबो ना थिग बिदिनो बेखौबो मोनायाव खुरैसे ओंखाम जाहोयो सानाव होनो आं फिसा जायो जा खामानि मावो नालाय थाखाया ओंखाम सानाव जाहैयो एसे मोनायाव खुरैसेल' जाहैयो एखमबा रुथि जायो गाव डाइटिं थाबाय थायो आरो ना मानसिया डाइटिं थायो ओमफ्राय उनाव फुङाव फैनानै जिम आरैसेलाय बिराद खस्थ' खालामदों बुजिबाय दा जिम सार्जारि ना जिम सार्जारि
प्लास्टिक सार्जारि प्लास्टिक सार्जारि बेनोब्रा बयबो सोङो आंनि हिनजावखौ औ बोरै हामखो बोरै माखो नुबाय ना माबायदि हामखो बोरै हामबायलै दाख्लै आंनि एक्सआबो औ बे बेंथलाव आंना सासे एक्स दं नालाय औ खिथाबाय आं खुला खुलि एक्स नालाय ओमफ्राय बे सोंदों आरोखि औ आयौ नै सयनाखौना बिराद मोजां हामबाय फाग्लिया मा जायो बेलाय एथ'राम साइस जाबाय बेबायदि होनबाय आरोखि फाग्ला जाजोब्बाय नों सेंग्रा फाग्ला जाजोब्बाय आंनिफ्राय सिखौ एकदम थालाखौ एकदमबारे माराम खाहोना नों मिथिबाय जोंखोल खाबानो गोदान लाबोयो आङो थालाखौ बरिया आरो बेयाव जानला मोनला देखांबो हाया थालाया नङा ओमफ्राय लांगोन ना सिख'नानै ओरैबायदि देन्जार खोनाबायना नोंथांमोनहा बे जोंना सनाया कुइना बोरैजाय माबा जादों बिबाजैखौनो होनसै आङो जिखुनु जा बेथ' गिदिर नालाय जोंना बिबाजैया गिदिर नालाय होमबाबो थेवब्लाबो आं बिबाजै होनबाय आरोखि ना ओमफ्राय मानो फैदों नों बाहाय मा लांफैदों बबे जायगायाव दं नोङो आंथ' दा नै सासे एसे बयबो सिनायखायो बिनि दाबाखौ बयबो मोनथिखायो इंलिस मेकार होनो हलि मलि दाबा बेयाव एसे जोङो रुथि जादों आरो ओंखाम उखैबाय नालाय नोंखौ नेनानै जादों नोंनो लिर खालामनो साला आंना लेट खालामबाय उफाय गैला उफाय गैया गावनो जाहोफैनांबाय नै दा अरजाया जेबो नङा एथ' गोजाननिफ्राय फैदों जोङो बा गावहाथ' बर फिथानिफ्रायसो र' थांगौ होनैनो गैया सफैया नै दासो सफैबाय नै सिबाय आं माने मा होनो एसे खामानि दंमोनलाय ओंखायनो एसे लेट जादों आरोखि जेबो नङा दाबो जेबो नङा दाबो सफैबाय थिग टाइमावनो सफैदों खिन्थु नोंसिना आलासि जाहैगोन दे होनखायो खोनाबाय फुदुब्रा मालाबा ओइ मा जाय जाहरगोन लेंहरनानै लेंहरखायो जोंना बिथाङा खिन्थु आंसो टाइम मोना आरोखि ना सिबाय टाइमानो जालाया दिनै बिराद गोबाव जों बोसोरसे बारबाय खोमालै ना ओइ बारबायलै जांख्रिथानि थैसोमाव लोगो मोननायल' ना थैसामनिफ्राय दिनैसो नै आरो ओरैबो दं नै जोंना निजोम प्रडिउसार बिथाङाबो मा होनो सानो बिथाङा मा होनबावोब्रा एसे बुंहरदो बिदि अट'मेटिक रोङालै रायलायनो फिल्मफ्रावबा थाथारो होनदो जाया जेबो जाखाया फिल्मावबा जाथारो होनदो बिथाङाबो बर'नि सासे गोख्रों प्रडिउसार ओइ सिनायना ला एसे बयबो गोबावजों खेनसे बानायनायदोंमोन बानायनायालाय बेफोर मा मोनलायनाय मा बानायखो खिथादो मोनसेल'मोन डुप्लिकेट पुलिस बेनिफ्राय मालायनियाव मावो मालायनि प्रडाक्सन बिदिनो पस्ट प्रडाक्सन खेबनाय एडिट माबा माबियाव लेंहरबा थाङो आरो प्रडाक्सन सालायनाय हिसाबै बुंनो थाङोबा मा होनबावनो बिदिखौलाय दा इमारजेन्सियावथ' जाला जेबो जाला माने ओंखाम उखैनानै जाला हनै मानसियानो बोरैबा नेबाय थानानै बन्द'आबो नेनै दासो सफैदोंना बोरैबा फुरिना नुलायबाय मानसि ओंखाम उखैनानै माने एकदम ओंखाम उखैनानै जालालै खम जारला दे हामबायसै होनबा बेनोसै लोगोफोर जोंना एसे रुथि जाबाय बेदर जागासिनो खोनाफेराखै नोंसोरो जाला ओंखाम जाजोबगोन मा मावनो ओंखाम उखैनायाव बारासो जासिनबाय नामा ओंखाम उखैनाया बांसिन जाबाय माथो नायदो नै बडिफ्रा सिख्लाफोर गैलालै बडिफ्राबो आयु फाग्लासो 17सो जाखागोन ना बारा दं 18 जाबायमोन 18 आयु ओमफ्राय गैला खमायबाय माइनास जाबाय दे जिखुनु जा बेनोसै लोगोफोर बयबो सिनायखायो नालाय नोंथांमोनहा भिडिअ नुबाय थाखायो हामबायसै होनबा